हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो मोनसे टेकनि भिडिअ लाना फैदों अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां पाबजि गेलेग्राफोरनि थाखाय मोजां खौरां आरोना पाबजि गेलेग्राफोरनि थाखाय प्ले स्ट'रआव प्रि रेजिस्ट्रेशन पाबजिनि प्रि रेजिस्ट्रेशन जागासिनो दं नोंथांमोना प्रि रेजिस्ट्रेशन जुदि पाबजिनि नोंथांमोना फ्रेन्डब्ला अब्ला नोंथांमोना इन्डियानि पाबजि बेटल ग्राउन्डखौ नोंथांमोना प्रि रेजिस्ट्रेशन खालामना लानो हागोन इन्डियानि पाबजि बेटल ग्राउन्ड आरोना बियो नोंथांमोना बेखौ जुदि प्ले स्ट'राव मोनाखैब्ला अब्ला नोंथांमोना बेहाय लिंक दं बेहाय लिंक मोनगोन नोंथांमोना आं नोंथांमोननो लिंकखौ होना दोनगोन डिसक्रिप्शनाव बेहाय बेटल ग्राउन्ड मबाइल इन्डिया लिंक होननाय बेहाय दं बेहाय नोंथांमोना क्लिक खालामना होदो क्लिक खालामना होनाय लोगो लोगो नोंथांमोना बे वेबसाइटआव फैगोन आरोना बे प्ले स्ट'र बिसोरनि वेबसाइटआव थांगोन ओमफ्राय नोंस्रा प्ले स्ट'राव फैनांगोन बेबायदि फैगोन ओमफ्राय बेहाय प्रि रेजिस्टाराव होदो नोंथांमोना इनस्टल व्हेन दा एभेलेबल बेहाय थुना होब्ला नोंथांमोननो नटिफाइ फैगोन आरोना रेजिस्ट्रेशन खालामना दोननायनि उनाव नोंथांमोननि मबाइलाव नटिफिकेशन फैगोन जेब्ला माने बिसोर एभेलेबल खालामगोन आरोना अब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेशन महरै मोनहैगोन अब्ला लोगोफोर बेनोमोन आरोना दिनैनि भिडिअआ माने इन्डियानि पाबजि बेटल ग्राउन्डआ प्ले स्ट'राव फैबाय दाबो एभेलेबल जायाखै दै माने प्रि रेजिस्ट्रेशनसो जागासिनो दं दाबो एभेलेबल जायाखै दाबो गेलेनो हानायनि माबायाव जायाखै बे इन्डियानि पाबजि मबाइल गेमा दाबो गेलेनो हानायनि माबायाव जायाखै आरोना अनलि प्रि रेजिस्ट्रेशनसो जागासिनो दं बेहाय रेजिस्टार खालामना दोनब्ला नोंथांमोना नटिफिकेशन मोनगोन आरोना जेब्ला बिथांमोननिसिम कमप्लिट जायो बिथांमोननि बे आपडेटफोरा कमप्लिट जायो अब्ला नोंथांमोना बेखौ नटिफाइ मोनहैगोन आरोना नटिफिकेशननि जोहै नोंथांमोना मोननो हागोन आरो नोंथांमोना रेजिस्टार खालामना दोननायनि मुलाम्फायानो जाहैबाय नोंथांमोना बेहाय रिवार्ड मोनगोन आरोना बै माबायाव पाबजि गेमाव रिवार्ड मोनगोन अब्ला लोगोफोर भिडिअआ बेखिनिमोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां नांबाय लाइक खालामदो आरो चेनेलाव बोरैबा गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव ना मा होनो